पंकज अ सार नोंनि लोगोआ जना दिनै मानो फैयासै? मिथिया सार। अ उसायाबोथ' खाननै खानथामसो क्लासाव फैथाराखै। कनिका उसाया मानो फैथाराखै क्लासाव? मिथिया सार मानो फैयाखैबा कल खालामदोंमोन आं रिसिभखौनो खालामाखै बे। अ नंगौ नामा? ओइ रा अ जोबाखै नामा दाबो? जोबसिगोन र'। आरो उसाया फैदों फैयाखै? फैयाखै। मानो फैयाखै बेलाय? मिथियालै। लाग्रो दे। है दाबो जोबला नालै जथनसै आं बेयावनो। ओइ आसोल अ मा दिनै मानो लेट जाखो? है न'आव एसे खामानि दंमोन बेखायनो लेट जाबाय दिनै। मा खामानिलै? है दं दे आरो खामानि। है नोंसो खामानि मावनाय मानसि नालाय। है मानसिखौ बिदि फैग्रोमोना जावो नालै। मान गैया सनमान गैया। ओइ रथ'लाय सिस्टार अ मामोनबा आदा? उसालानि न'खौ सिनाय मोनोमोन नामा? न'खौ सिनाय मोना नाथाय गामिखौ सिनाय हायो। अ बिदिब्ला नों आंजों दा थांफानो हागोन नामा? थांनो हानायालाय हागौमोन नाथाय मानोमोनबा? ओइ हालालै इखो लिंदो। है थादोलै थादो। फै र' थांसै। माने उसाया दासान्दि फैथाराखैना बेनिखायनो नायनो लुबैदोंमोन। अ बाथ्राया बिदिसो दासो बुजिबाय आं। औलै र' न'आव थांग्रोना फैनि आं। दे जागोन दे थाबनो फै। ओइ सामफ्रामफोर रथ'लाय। मा जालायखोलै? है फैथ'लाय मोनसे खामानि दं। है है थख'जागौबोलै। है आंहा नङालै आं खामानि दङ अमा आदार होनो। ओइ नै इखोनो लाना थां। नोंसोर फै फैलाय नोंनो फैलै नोंनो फै। फैलै फै फै। ओइ आं ओंखाम ओइ संदोंलै। लां ओइ लां। जालालै नोंसोरजो। होद मा दाबो सफैलाब्रा बेलाय आं नेनो बाबायलै। औथ' गोबावथार जाबाय माथो बेना फनखौनो खेबसे हरसाय। र' हरनि र'। ओइ र' आंनाव कल फैदो र'। ओइ र' बेनो फन हरदों। हेलौ आदा। हेलौ आं थांनो हानाय अ नंला दे। नाथाय मानो? आइया रायदों आंखौ आरो मोनाबायबो ना। गामि खोन्थानो अब्ला। बरमसारि। औ दे जागोन दे। औ दे होनबालाय आदा। आं सोंना थांसै दे। होद फैलानो बे। होद फैलाबा मा थांसै। ओइ र' बे फैया मा जाखो? जों खिना थांगोन ना गामिखौ मोनथिखाबाय आरो मा सोंना होलांसै थौदो। लाखिथ' र' बेयावनो। ओइ आदा बे बरमसारि लामायाव बबेथिंमोनलै? ओइजा थांनानै ओजा गिदिंनांगोन ओजा। दे जागोन दे होमबा। औ हैद र' थांखुखौ एसे हरलै आदा। गैयालै आंनि आन्थाल'। हैद हरथारलै एसेबाबो आदा। है गैया थांदो मोनाबाय। हैद माबायदि मानसिलै बेलाय? हैद थौ। थांदो थां। मैया दाख्लैनि गथ'फोरा साला थांखु जानो फैदो साला गोरलैनो लाजिनाय गैया। ओइ जन्दा माथो उसोसोलाय बेलाय? हैद नंगौना नङा जाखोब्रा? नंगौलै नंगौ। हैद बे सालासो प्रियजोंसो थांनो मोनबाय नालाय बेबो। हौवा नागिरना मोनासै बियो। मालै मा नुखो बेफोरखो? हैद नोंसोर मा नांसोदोंलै? बेफोर जोंनि पार्सनेल बाथ्रा। लाब गैया गिलिं नैफोरबायसा लानांगोन नैफोरबायसा। हैद थांदो थां। बादिलै थौ। मोनदोंथ' साला बिमा बिफानि सायाव बाइकखौ। बादिलै मा बुंबानो बिसोरखौ। थौ। सांगालानो मोजां जोंना सांगालानो मोजां। सांगाल नङालै जाम्बा सिंगोलसो होनो। जायोलै जायोलै जिबाबो सिंगोला सिंगोलखा सांगाला सांगालखा बादिलै थौ।